Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय स दायो दिनैयो आंनि फर्स्ट डे अफ शूटिं माबा आजलिनि सनायलांबाय थादो विदाउट मेकअप दिनै आं जि बुथे मोनखादो गावखौनो बुथे खालि हांसो जाहोनांगौनो मलेटमोनखौ हांसो जाहोनांगौनो हांसो रायख' जाना दोनैसोरो अमा बेदर जालायलाया जालाय जों दा उनाव थांबानो जाबाय आं राजाखौ लांफैनो हरावहा दुइथायाव उन्दुबायना आङो बुथब जाजोब्बाय ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो रौतायावनो जागोन गासिबो शुटआ जोंनि रौता एरियायावनो जाजोबगोन आरो जितु लकेसन माने डिमान्ड खालामो बेखिनिया रौतायावनो दंजोबखायो बेलेगाव थांनो गोनांथि गैया आरो दाथ' नै कर'ना भाइरासनि थाखाय जेरावबो एलावबो गैखायाना बेखायनो बे खोला खाथि सान्दुं ट्राक गारि बायदिसो फांसै ओमफ्राय नै दायो मेकआप फोनबाय दिपाङा उपाय गैया आरो गरमबाबो खालामनांसिगोन दिपांकरखौ आं सिगाङावनो लोगो मोनखादोंमोन मायाव लोगो मोनदोंमोनलाय दिपांकर खिथादो एडिटखौबो आङो नै शुटिंनि ब्रेक टाइमावसो खालामदों खिथादो दिपां माहा लोगो मोनदों आंखौ भैरबखन्द मोनसे लोगो मोनदोंमोन ना ओमफ्राय बे श' दंमोन ना मोनसे जोंहा इयाव बालिसियाव बेयाव लोगो मोनदों लोगोरियाव लोगो मोनदों लोगोरियावबो लोगो मोननाय जोङो इदि आरो कमप्लिट जाबायानो नै अलमोस्ट माने बेयावहा गामियारि सिख्लानि रल नालाय बेखायनो माने निउड मेकआप खालामदों ओमफ्राय आरो खानायखौबोथ' सिननानै लाबाय जिथिया दायो एक्सटेनसन लगायाबाथ' जाखाया ओमफ्राय नानियाबो बिराद हेल्प खालामबाय बाट उनावहाय जायाखै आरोना उनावहाय धिरासासो खालामनांगौ जाखाबाय निउड कालारनि लिपस्टिक फोनखाबाय बिराद मेंनानै जना दोङो जोङो सान्दुं गोसायाव बेखौ डाबिं होनाय टाइमावहा खिन्थु भिडिअआ न' सिंनि आरो उदैया बेसेबा गिदिर जादों ओमफ्राय हांसो नायो मानो जोंदो ओमफ्राय आं दहायनो खिथाखादोंमोन ना मा होनो रौता एरियायावनो जोबखागोन बेखायनो जों दायो बालिसिया होननाय गामियाव थांगासिनो बे रौतानि हाटखलाथिं हाबलांनायथिं मिथिखायो माखासेया ओमफ्राय उनावहा बाथाबारि बालिसिया इदियावनो लागोन आरो इदि ओमफ्राय नै मोनफैखांनानै डान्सार्सफोरखौबो लोगो मोनबाय ओमफ्राय माखासे आंनि गामिनि मानसि रल लानाय ओमफ्राय आरो बिफा जानाय बिदिबो लोगो मोनबाय ओमफ्राय नै आं दहाय खिथादोंमोन ना धिरासासो खामफिननांदों होननानै खानाय होनाय धिरासा खामफिनना होबाय आरोना बे बिराद एक्सपार्टखा मोसानायावबो एक्सपार्ट गासैयावबो एक्सपार्ट बिराद हेल्प खालामदों बियो आगै धिरासा थेंक इउ स' माच आगै ओमफ्राय नै जुरुला मास्क नायलाय मास्कआ जुरुलनिया देनजार गरममोन मिथिबायना जोंसो मिथियो माने बिदिना ओरैबायदि आं लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि खस्थ' खालामदों माने शुटआवहा दे शुटिंआव आरो अबयसे आंनियाव बिदि माने मिथिंगाजों लानाय खननाय बिदि मेथाइनि शुट खालामफेराखैमोन आं बांसिन बिदिनो मा होनो रमान्टिक हट इदि खालामफेरबाय आरो बाट बिदि नेचारेलखौ लानानै बिदि खालामाखैमोन आरो फार्स्ट टाइम ओमफ्राय नै स्टार्टिं खालामबायानो जोङो सनायलांबाय थादो खानायसो हैदोंलै खानायालाय नंमारगौना नंमारालै बारा जादो आंनिया नांगौनि बारा देनजार गरमलै दैनि गिसिबखौबो लादों बेखौ माबानानै माइ गायनायखौ लानोसै ना आं दहाय नांगौ जोंफोरबा बिबा ड्रेस चेन्ज खालामनांगोन माथो माइ गायनायाव बिदि गायनो हागोन ना माथो हैनायावलाय साइनाय माने बेलेग दिनासो सदा सेन्स नालाय
ओरैबायदि खस्थ' नुवाखै सान्दुं हालेवनाय गैला नामा माइ गायनायाव हालेवनाय गैया नामा माइ गायनायाव फाय एनुका दुब्लि थाबायना थांनांसिगोन दा सेन्देल गैला फाय सेन्देला खेव दुब्लिलाय हामा जाबाय देनजार दैया गुदुंथार सोमखोर माइबारि नै ओमफ्राय नेक्स्ट शुटनि लुकआ रेडि जाबाय अलमोस्ट दायो जों माइ गायगोन बेखायनो दख'ना गेलेले गाननानैसो दोङो आरो दा ओमफ्राय जिटि खाबाय ओमफ्राय नै बाङाय मेकआपखौ निउडसो नालाय नुखानाय नङा लाहैनोसै सान्दुंखौ नायदो रायजोफोर सान्दुंखौ एसे मोजां नुयो स्किना बिराद मोजां स्लिम मालाय बिराद गरम आहा खामफिनबायना मान गोजांदों आंनो स्वेटार्स नांगौमोन सोरहाबा बिदि दङ बडिगार्ड मिनिग्राफोरा नुबाय ओमफ्राय नै माइ गायनांबाय मिथिबायना सान्दुं गोसायाव न'का गरम दिनै खै तारिखलै डेटआ 5 जोंथ' माबानिफ्राय खालामदोंमोन 3 निफ्राय खालामदोंमोन नामा औ दिनै 3rd डे आरोना आं 3rd डेआवसो माने बेखौ माबा खालामदों एडिट खालामदों नालाय 4 तारिखावनो खालामनाय न'का गरम मोनो नोंथांना मिथिखायो आरोना हाजिरासो मावफैनाय ना सुटिसो खालामफैदों हा हाजिरा 500 थाखा आंनिया दब्लायबा गायखाबाय आं हारसिंनो एक्ट्रिसखाय बारा थांनाय नोंनिया ओमफ्राय नै दायो लान्च ब्रेकनि थाखाय थांगासिनो आङो न'आवनो जागोन होननानै सानदों मानो होनना बुंबा डाइटिं खालामदोंमोन नालाय बेखायनो आं सानबाय आरो बारा उखैखायाखैमोन आङो बेखायनो ओरैनो वेस्ट अफ मानि जागोन माने रेस्टुरेन्टाव थांनानै जाबा बेखायनो आङो न'आव थांबाय मामाबो थांफागोन आरो देलायहैबावनांसिगोन माने दुगैखांनानै देलायबाय एसे आं आइब्र'खौ खालामना लाखाबाय गावनो मानो होनना बुंबा गुबुन मेकआप आर्टिस्टआ खालामबा आं मोजां मोना आं आंनि चइस बायदि खालामो आरोना बे आइब्र'खौ स' थांसै दायो गारिखौ नेगासिनो सना डलबि फायथिं खेबसे फाय गाइखेर जानानै नायनो हले आयु गोलैबाय सना हे गाइखेर जानानै नाम ओमफ्राय नै आं दायो न'आवहा ओंखाम जाखांनानै ओंखारलांफिनबाय शुटनि थाखाय खाथियावनो नालाय ओमफ्राय नै बिसोरखौ ओंखाम जानायखौ नेफैदोंमोन माने आङो बिसोरखौ रायन'आव जाहोदोंमोन आरो ओमफ्राय जाखांबाय मा मैगं जाखो दाउ बेदर अहाबायना अहायासै थ' थांग्रोनोसै जों आगै दै थ' जों थांग्रोनोसै इयाव साब्रै गाखो जागोन ना सासेल' थांजागोन सोर सिनायो बिसानि न' होमबालाय नोंनो हायदो नोंबो इयाव होमबालाय नानिया उनाव थांसै नामा
ओमफ्राय जोङो फैनानै नै सोमलिगुरि होननाय जायगायाव फैबाय नै बाथौ मन्दिर जि समायना दोङो बे खाथियावनो माने सासे न'खर लाहानावहा शुट खालामगोन आरो जि दानायनि स' नायलांबाय थादो नोंथांमोना नै एगेन मेकआप फुनफिननांबाय मानो होनोबा हाब्रु साब्रु नांनानै बिराद माबा लेथ्रा जाखाबायमोन ना ओमफ्राय नै मलेनखौ नायलाय जि बरिया फोरोंखादो ओमफ्राय नै शुट खालामखांना गिसिब सिबलायलायबाय आं ओरैबायदि गरममोन ना ओमफ्राय रायजो राजा बिथांमोनखौबो नायबानो जाबाय ओरैबायदि गिसिब सिबि सिबि थादो बेस्राफोरा अन्थ'थावदो खिन्थु उपाय गैया आरोना ओमफ्राय नै नानिनि हालोदा नायलाय इस खाथियावनो दंफायो ओमफ्राय बिराद गाजा स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ